Good morning लोगोफोर बाय थासारि मोनबाय रङिया थांग्रा आं बिदि थांसै बाथ्रानि आरो अखा हादों जोंनिथिं बे उदालगुरि साइडजों अखा हादों रङिया थांनाय मा गारि मोनो बास मोनो ना मोनाथाय बास मोनोबा बास थांसै आरो उपाय गैया खायफाथ' मोनफैबायानो दा मालाय आंथ' लेट जाबाय बिदि मा होनना बुङो आथिं गारनाय जायोना थाबायनानै जोंनि बे कबिरालि बे उदालगुरि बेयावहाय रङिया थांबाय थानोसै फैफिननायाव बिथिं फैबोला ओरै ट्रेनजों हायनोसै हायनानै नायनोसै थांग्रोनानै नायनोसै माबायदि बासावनो जाखोबाय बास स्टेशनाव थांगोन ना आरो थांगोन जाबाय आन्दायबालाय जों माबा मोनसे लकेसन नायनानै थांगोन आरो ना थांबाय थानोसै गारियाव गाखोबाय दै नोंगौ आदा प्रकासा मोनफैबाय नै आदा प्रकास आदा क'क्राझारनिफ्राय आं कबिरालि उदालगुरि कबिरालिनिफ्राय बेयाव रावखौबो सिनाय मोना एकदम नै बिथाङा रादाय बुंबाय थायो दायो आंनि माबा बे आदा मेहेर गुड मर्निं आदा मेहेर बाहेराव नै बाहेराव बेबायदि Hello. Good morning, bro. And thank you so much. फैनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों बयखौबो लोगो मोननानै नोंना अबेनिमोन आं उदालगुरि कबिरालि उदालगुरिनिफ्रायबो फैलायबाय जोंनाव गोबां फैजोबबाय दायो माने डिस्ट्रिक्टनिफ्राय फैजोब्बायानो होनजासै दायो सुनितपुरनिफ्रायबो आंबो फैखाबाय मैयानो फैदों मैयानो नुदों लाइभखौ नायदों अके दे हामबायसै दै नालि सफैबाय नालि गोरोन्थिबो जानो हागौ स' बे गोरोन्थि जानायखौ जाहाथे जोङो सोरजोंबा रिल्स खालामजाया सोरजोंबा जोङो आरोबाव कन्ट्रभार्सि क्रिएट खालामजाया बे रोङागारा ओरैबायदि खुंलायबाय मालायबाय स' बायदि बायदि स' फर प्रटेक्सन वी हेभ टु मेक दिस स' बिनि थाखायनो जोङो बेखौ बानायनाय जादों आरो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनाय जादों जे जाहाथे जोंनि जे बे थांखि लादों मोनसे कन्ट्रभार्सिखौ स्टप खालामनाय समाय लायै समाय हाबो लानानै बाहायनांगोन नङाब्ला मा जायो गुबुन जायगायाव खौरांगिरि लिंथायो नोंथांमोननि लिंथायो मालाबा नोंथांमोना केसबो मोगा मोगि जानांगौ जायो नङा होमबा समाजनि माखासेया बाहेरायावबो दङ ना फेसबुकआव ना जोंखौ आर'नाइ होबाय आरो लोगोसे जिहेतु जोंनि प्रकाश बिथांखौ जोङो आर'नाइजों गिबियावनो बयखौबो बेयावहाय नुजाथिफैनो हानाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय ओमफ्राय बिराद गोजोनदों आरोना नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोननानै आरो लोगोसे जोंहा दायो जिहेतु इन्ट्रडाक्सन लालायलायगोन बयजोंबो गावजों गाव ना जेनेबा सोरखौबा सिनायबो जानो हागौ सिनायाबो जानो हागौ। โอเค बेखायनो बेटार जोङो माइकखौ लानानै
दा जोङो इन्ट्रडक्सन जिहेतु मोनसे माबा लादों स' बेखौहाय जोङो जागायजेननोसै प्रकाश बिथाङा दा जोंनि आलासिखौ बिदाय होदों नालाय बिथाङा मोनफैग्रोथोंसै बिनि उनावहाय जोङो आं नोंथांमोनखौ खावलायो जे गावनि मुंजों लोगोसे गावनि चेनेलनि मुं आरो लोगोसे गावनि जायगा बबेनिफ्राय फैदों आरो नोंथाङा इउटुबावहाय ब्लगिं खालामो ना रस्टार ना माने बायदि बायदि कन्टेन्ट जा कन्टेन्टजों भिडिअ बानायो बेखौ खोन्थाना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनिया दासो गोदान नालाय 50ल'सो जादों ना 50 जेबो नङा खालामलांबाय था अब्लानो जालांगोन आरोना आंनि चेनेलनि मुङा माइनाव नार्जारि मुसाहारि बयबो साबस्क्राइब खालामनानै Video making right now. Mana lepas daya, nintani lepas daya juga sebab tu, nintani pas stage final nintani ni jadi kau sini kira, ikut aku sebab. फाइनली जोंनि गेसाव फैबाय कुरिडारलि ग्राम मेंबाय जों इनुसजों आंखौ फैबाय थाबाय स्कुटिजों बेनिफ्राय इनुसा थांबाय आंखौ दोननानै आं भिडिअ सिडिअ लाबाय जायासै आरो बेवहाय बिदि प्रग्रामा सोलिबाय थादोंमोन जों एसे गोबाव जागोन ना जों उदालगुरियाव फैनो गोनां जानाय ओंखायनो जोङो इनुसजों फैबाय दिनैनि बे भिडिअखौ आं बेसेबां फोजोबनाय जाबाय स' थेंक इउ स' माच अननानै बे भिडिअखौ जायफ्रा नायो लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होनना फोथायदों आरो जोंनि बे कबिरालि एरियायावहाय ना मोनसे गोदान बायदि हटेल खुलिनानै नायनो हागोन जेब्ला मंगलदैनिफ्राय फैयो कालाइगाव मंगलदैनिफ्राय फैयो कबिरालि सारियालि जायो बेवहाय हाई सेकेन्डारि स्कुल दङ बेनिफ्राय बेयावनो अट' स्टेन्ड जायो आरो बेखिनियावहाय मोनसे सक दङ बे सकावनो आरो मोनसे गोदानै बिदि हटेल खुलिदों स' थेंक इउ स' माच नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि थाखाय हाजासे शेयार खालामगोन लाइक खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन होननानै नोंथांमोननि सायाव